खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी बिटिआर सरकारनि मोनब्रै मिशन बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स नब्लाङाव बिटिआर सरकारा सिएम स्पेशल इनिशिएटिभ स्किमनि गेजेरजों गासै मोनब्रै मिशन बेखेवनाय हाबाफारि खुंफुंदों। बेफोर मिशनफोरा जाबाय एम्पावरमेन्ट अफ पार्सन्स विथ डिसेबिलिटी, बड'लेण्ड वुमेन एम्पावरमेन्ट मिशन, मिशन चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर, बड'लेण्ड कम्पिउटार लिटारेसि मिशन। बिटिआर सरकारा बेफोर मिशनफोरनि गेजेरजों खामानि मावनो थाखाय बे मोनब्रै मिशनखौ बेखेवनायजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरनो लेपटप, मबाइल, जेकेट, साइकेल राननानैबो होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि सेक्रेटारि अमरज्योति बर्मन, बिटिसिनि एडुकेसन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गुबुन गुबुन बियाबाव थानाय सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। दानिया फैदो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लानानै मा फोरमायखो जों आबुङै खोनासंना लानि। दिनै बड'लेण्ड सरकारनि मोनब्रै मिशन बेखौ जोङो खामानि मावनो जागायबाय। गिबियावनो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर, बेवहाय जोंनि जोनोम जानायनि उनाव जोंनि गथ'फोर बिसोरो स्कुलाव थांजासे एबा कलेजाव थांजासिम जिखिनि जेंनाफोरखौ मोगा मोगि जायो बे जेंनाफोरखौ बुजिनो थाखाय आरो बिनि गासैबो डेटा, बिनि गासैबो खौरांफोरखौ लानानै मोनसे डेटाबेस बानायनो थाखाय जोङो चाइल्ड फ्रेन्डलि बिटिआर मिशनखौ लादों। आरो 3 दाननि गेजेराव जोंनि बड'लेण्डआव जेसेबां गथ'फोर दङ बियो जोंनि माहारिनि जा गुबुन माहारिनि जा बे गथ'फोरनि सायाव मोनसे स्टाडि जागोन जे बिसोरनि जिखिनि निउट्रिसन बे लेभेला माबायदि जानानै दङ, बिसोरनि हेल्थखौ नायनाय जागोन, बिसोरनि गासैबो साइडआव सोरगिदिं बिसोरनि जि ग्रोथ, बिसोरनि जि देरनाय लावनायाव मा मा जेंना नुजादों बेखौ नायनाय जागोन। आथिखालावबो गोबां जायगायाव ट्राफिकिं जायो, चाइल्ड ट्राफिकिं, गथ'फोरखौ लांखारनाय, उन्दै बैसोआव सोरबा माने चाइल्ड एबिउस होनना बुङो, सोरबा एसे हिंसायारि आखु दिन्थिनाय, बेबायदि गोबां परिबेसनि मालाबा गथ'फ्रा भिक्टिम जायो आरो बबेबा न'खराव डमेस्टिक भायलेन्स जायो अब्लाबो भिक्टिम जायो। दा बेफोरबायदि डाटाफोरखौ लानानै जाहाथे साफ्रोमबो गथ'फोरखौ जोङो गोग्गो नोगोरारि बानायनो हायो बिनि थाखाय बे मिशनखौ लादों। बिनि उनावनो डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर, जोंनियाव फ्राय 27,000सो जोंनियाव डिजेबल दङ, जायफोरनिखि बिसिनि देहानि माखासे जेंनाफोर दङ आरो बे 27,000 डिजेबल थानाय लेखायै बे गासैबो डिजेबल बिथांमोनखौ जोङो बिनानाव बा बिब' बा बिदा फंबायफोरखौ बिसोरनि लाइभलिहुड, थांना थानायनि राहा लामाफोरखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो, बिसोरनो बोरैहाय स्किल ट्रेनिं होनो हायो, इडुकेसन होनो हायो, बे गासैखौबो जोङो नायनो थाखाय आथिखालाव बिथांमोना माबायदि रायजो जानानै दङ, बेसेबां पार्सेन्ट डिजेबला मा जेंनायाव दङ बेखौ नायनो थाखायनो 3 दाननि नैबे डिजेबल फ्रेन्डलि बिटिआर मिशनाव माखासे डेटा बुथुमनाय जागोन। बेनिफ्राय वमेन एम्पावारमेन्ट बिटिआर, बेवहाय 26 हारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बर'नो थाखाय माखासे चेम्पियन दिनै आइडेन्टिफाइ खालामदो, बिथांमोनखौ गामि गामि थिनहरनाय जागोन आरो बिथांमोना गासैबो माहारिनि आइजोफोरनि जेंनाफोरखौ बुथुमनानै लाबोगोन आरो बिनि सायाव जोङो मोजां मोनसे पलिसि लानो हागोन वमेन एम्पावारमेन्टनि थाखाय। थें फाख्रि जि मोनसे जोंहा डिजिटेल चेम्पियन बानायनाय जादों, बियो बोसोरनै सिगांनिनो पलिसिमोन, नाथाय दा जों बेखौ स्टार्ट खालामबाय। बे डिजिटेल चेम्पियनफ्रा गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोर, जायफोरखौ हाउस वाइफ एबा न'खरनि आइजो होननानै बुङो, दा बिथांमोनजों रायलायनानै बिथांमोना बोरैहाय डिजिटेल एडभान्टेजखौ लानो हायो, मबाइलजों फन खालामनाय, वाट्सएप बा माखासे ससियेल मिडिया, बेफोरजों लोगोसे गुबुन गुबुन खामानि मावबावनो हायो। बेवहाय माखासे इनफरमेसन लानाय, बेवहाय माने टेलिमेडिसिन, माखासे बिलफोर होनाय,
बे गोबां खामानि मावनो हायो डिजिटेल माखासे इउज खालामनानै दा बेफोरनि थाखाय बे आइजोफोरखौ जोङो फार्स्ट पाइलट प्रजेक्ट हिसाबै बिथांमोनखौ लानाय जादों आरो बे थेंफाख्रि डिजिटेल चेम्पियनफ्रा हिन्जावसाफोर गामि गामि थांनानै जोंनि आइजोफोरखौ फोरोंगोन आरो बिसोरनि लार्निं केपासिटि बा लार्निं लेभेलखौ बिथांमोना मोनसे डेटा बानायगोन बिनि उनाव जोङो नेक्स्ट 100% जिखिनि डिजिटेल इलिटारेट जाना दङ बिथांमोनखौ डिजिटेल लिटारेसियाव लांनो थाखाय जोङो मिशन लागोन बेवहाय जोंहा गासै 420 मेम्बार्स लादों मोनफ्रोमावबो 420 दिनै एसे खम दङ नाथाय बियो कमप्लिट जागोन जेरावबो 420 करि लानाय जादों आरो डिसेबल फ्रेन्डलियाव माखासे जोङो डिजेबल बिथांमोनखौनो लानाय जादों जाहोना जाहैबाय जे बिथांमोना मोजाङैनो बुजियो बिथांमोननि जिउ खुंनायाव मा मा जेंना फैयो जे नर्मेल मानसिबो थागोन बेवहाय बिथांमोनाबो बेरायगोन नाथाय देहायारि नोरजिया थानाय माखासेखौ लानाय जादों जाहाथे बिथांमोना जि डेटा कालेक्ट खालामगोन जि पलिसि बानायगोन बेवहाय बिथांमोननि भइस बा बिथांमोननि जि कनसेप्ट बा बिथांमोननि चेलेन्जेसफोरखौ जोङो बेवहाय लाबोनो हायो आरो पारफेक्ट मोनसे पलिसि लानो हायो दा नंखायनो लेखा गोरों जोंनि डिफारेन्टलि एबल माखासे बिदा फंबायफोरखौ बेवहाय साख्रियाव होनाय जादों आरो बिथांमोनखौबो लानाय जादों स्किल ट्रेनिंनि बेलायाव बिथांमोननि थाखाय राहा लादों नामा स्किल ट्रेनिं माने बिथांमोनखौ दा ट्रेनिङा कन्टिनिउ जागासिनो दङ बिसोरनि स्किल कम्पिउटारखौ बाहायनाय डाटा कालेक्सन खालामनाय बे मानसिजों कमिउनिकेसन स्किल्स बे गासैबो स्किलफोरखौ होनानैसो बिथांमोनखौ गामियाव हगार हरनाय जागोन दा नंखायनो कमप्लिट स्किल खालामनानै बिथांमोनखौ माखासेखौ कमप्लिट खालामबाय बिनिखायनो दिनै सोरनोबा मबाइल होदों बे मबाइला माने एपजों कानेक्सन थागोन बिथांमोना गामियाव जि रायलायगोन जि डाटा मोनगोन बे डाइरेक्ट जोंनि काउन्सिल लेभेलाव फैनानै रेकर्ड जागोन आरो बिथांमोननो माखासे लेपटप होनाय जादों जाहाथे बिथांमोना डाटाफोरखौ एन्ट्रि खालामबाय थानो हायो बेबायदि खालामजोबनाय जादों बिनि उनाव मोनफ्रोमबो VCDC-आव जोङो 1000 फेल'सफोर नेक्स्टआव जोङो बिथांमोनखौनो फेल'स हिसाबै लानानै जोङो खामानि मावगोन जेराव बिथांमोना नैबेबायदि सेक्सननि मानसिफोरखौ 100% सापर्ट खालामनो हायो